kok tuma thumnai rong nongmani uddesho ke ektano karon bwsakang thangnai 17 তারিখ অনুমানিক 6:30 থেকে 7টার মধ্যে আনি নগ ফাইনাই আনব থানা টক থানা হানাই রুটুক ফাইকা আবনো তৈনাই আং সালাইনা হানাই পারাও বনুংখা তাই এমডিসি এমএলএ নো ফোন খাইকা বরক পুন আনি ফোন বরক রিসিভ খালাইলিয়া হাঙ্কা আং বাধ্যগত খালাইনাই আনি জীবন বাসিনা বাগै आं अबो मा थांका थाना साका आ हरा आं आनि सुख रक आनि बसारंनो तयै आं सारा रात नवाति मानजागै आं बलंगो थुका तैनि दिनोबो थुजाक आबनि बिसङै आं पारानि बररंनो जे चिनि नगो फाइ थाङो होननाय खानामानि आ बररंनो आं नुंखा नुङै बरक बाय काहाम हामिया सालायना हनै थांमानि बनि बिहिरक परा आंगैनाय सावंका आं बकक थाइजा थाइनि मासाका आं लेबो थाजांना हनैसे फाइंकबा आफुरकाय आबरना आनो ससियेल मिडिया वरका हंका आं एमडीसी एमएलए नो साइबा आं कुनु सरहारमाया हंका आं ते टंगै ताम खायनाय हनै आं कक बथमांके 17 तारिख सोमबारनि दिनाव तामुल कारण तै आनो बुथाना फाइका आबा आं कुनु सम आबनि कुनु आं साइनमेनया आबो साइमानने बागै आं पारा प्रतिबासी रंनो बनुंखा पारा प्रतिबासी रक फाइजाक जानि नगो फाइनाय समीर हनजांनाय आबो ब खारै टंजाक आं बबे कुनु काहाम हामिया साइमालिया ताबो पर्यन्त ब नुकजाक मैया खारै दंगो आफुनक बताबो बनि बिहिरं यागरैतन आबो बदल बोलते न सङै बाक्सन हिमि दंगो आंगै बाक्सन हिमि दंगो आनि सामुं तांग्रनाय ब रेगाबो बनो तांग्रबो आनि खुतुं तुबै जुनालनि तुबै बाग्रफुरबो बनो बागो जुनालनि को उबो खुतुं बागफुरबो बनो बागो सब किछु बनि याक्तिनो बन्टन सब किछु आं खलायो बाग्रबो आबा हाइगेन चलै दंगनि बबाया आंखे खरकसाव रंगमला विलेज नि चेयरमैन साइड नंबर 1 नि तिरपुरा मथनि चेयरमैन याफां बुसुक आसाइ माने कक्ट आं कुनु साइमेनया बाहायकेंखा आबनि बागै आं बरंनो सोंना थांमानि आबो ताबो पर्यन्त कुनु रिप्लाइ मैया खारिसि दङ आं बरग बाहाय साइमानाय आबो पुलिस फाइकान नग आ पुलिस रक सोङै थांका पारा प्रतिबासी रक साका खरंनि मुंगुइ आ खरंनि मुंगुइनाय आं बरंनो सोंना हानि आबो आं कुनु साइमेनया आबो बरंनो मिडिया रक बरंनो सोंना निंथों साइमान नांथों आं बुबागारनो मनो खुलुमै सानाय आं कुनु पार्टी तैनाय नुंमानि चिनो चरिलाम आमतलि गुलागातिनि जे एमडीसी चरिलामनि जे चिनि एमएलए बरं थाना कुनु सुरहार माया आं खुब कयख्या बरंनो फोन खलायख्या फोन रिसिभ खलायलिया बरक आं नाय माने अमनो म सुबिचारंथों भबिष्यतआव मा हायङैनाय चेयरमैन खलाय दंनाय रक आं हाय गति मानो बंनि थानि बक हामंना निंथों ताइ बुबागारनो अमनो आं अनुरोध खलायसानाय बुबागारनो सावो तिब्रासा थानजांदि बिको थानजा बुजागा दं आनो तिब्रासाङैसि आं चेयरमैन तैसि आनो बुथानानि फायंकै आनि तामु सरहार दं आं हाय बरक बुइबो खलायजागै मानो अमाहाय तेमन आलका एरियानि एमडीसी एमएलए रक ब माहाय इंया तै आनरने एमडीसी एमएलए नो बां दसुना थांया अ सरहार आनि बिपद आपद आं बरंनो मानानो हनै आसगानि बुटार नकनि 5 जना बुटार त्रिपुरा मथावा पुइला प्रथम सिनि एमडीसी ताबुक बुद्ध देवबर्मा एमडीसी माने आं निजेनो सिनि रंगमालानि बुट बासको जतनि खुलुमै आं निजेनो बनो पुइला उद्बोधन खलायै बनो गोबां बुट बाय पास खलाय रहमानि आनि जीवन आं बुसक जरा मानजांना दं अ आबां साइमिया ताबुक सजरा आं तो बरंनो सिनिया एकमात्र आं पार्टी तैबो आं अनेक बरबाय कक सलायके आं बंनि बुमुंनो मेनसन खलायलिया बयसमानि नंनि नगत बरक रहपानो बुलाइना तगलाइना हनै तो रहैया एकमात्र काहाम सालायदि हनै रहमानि किन्तु रहनाय रक काहामनो सालायनानि बागै रहकना उच्च महलनि बररक फायावै चरायरंनो रहरै अ चरायरक साबा नर बुनानि तगनानि हनै फायका तगनानि फायका आबसिनि बुबागारनो जासाय खलायथों सिनि एमडीसी एमएलए बरक जासाय खलायथों आंगामन आवेदन जानगो बरं थाने अनुरोध तांगै फायका बरं थेके तथ्यना खांके सबसे जाकुंनाय आनि जदि बुल बेरान्तिङै तंखांकै आनु मानजना खलायदि सारा एडीसी एरियानि जे बुबो तंनाय रक एमडीसी एमएलए नरक बुनुगै दंहाना बसाकां थांनाय 17 तारिखनि जे दुर्घटना हतो केबो साइमेन yang मानो अ जिनिस बाहायके अंका आबो तलि नायनानि इंथों जोंहाय साधारण बरकनि बुटार कुनु निरापत्ता करिखा पुलिस फाइमा बायसे आनु बरक हनै दं पुलिस दर गतना आंखांके साबाबिक फाइनायनो आबो कुनु केबोनि पुलिस दन नंगुतु बुजाकरि आं पार्टी बदलग सानानि कुनु समिमानलिया जेवरनि मेम्बर बरंनो ब नुं खांकै बरक जतनो खारलायजाक आनि बोसानि पुरो बिजार नायफोरबो सुरहा नांनायकिया
যে মেম্বার 2টা সময় 12টা সময় মিটিং হনে নংমানি ব थाङै सौकिया 3টা সময় বুনি মিটিং পাইজাবো যে নুংজাক বরক समाय खालामके आं सामने सुर हारनाय आंनि बोसानि फुरु नायफुरबो आं अमरनो नायके बिचार मानानि बागै आफुरबो चिनि एमडीसी सार बानो साजाक आबो बिचार खालामलाक आनि आरटीओ नकनि बरकसनि मान उद्देश्य कारण हाय आनि आं त्रिपुरा मथानि चेयारमैन आनि पदना आं तिनि प्रत्याहार खालाय याकारि रेखा याकारनानि बागैसो आं नंगौ आं केबनो ताबो आसो दुस खालायना थांगिया आं आनि पदना आं याकारि रेखा तिनि थेके जे बररक नुंनाय रक आनो जतनो नरक मानजना खालायदि आं केबनो साना थांलिया आं आनि पदना आं तिनि याकारि रेखा आं रंगमला VC नि चेयारमैन बसंत देबर्मा याकामानि उद्देश्य हाय कुनो पार्टी खालाय कुनो अर सुरहार माया आं पद से याकर फिगा त्रिपुरा मथावनो तंनाय आं तामखे आं आनि पदनो लां याकारि रेखा आं साबाय सासिनाय एमएलए न नंगैबा एमएलए फन रिसिभ खालायलिया एमडीसी न नंगैबा एमडीसी रिसिभ खालायलिया ताइ आं नगब बाहायके ओंखा तै भाइस चेयारमैन दंगो मेम्बर दंगो 9 जना मेम्बर दंमानि बरक जतफानो काइसाफानो बो फाइलि आंगाय आं जदि अननाय खालाय दं आंगाय नरक आनो तेबाइसा रिप्लाय दि खालायदि आं कक सानाय 100 बार आं नुगजागै साफायनाय आं असुक सावैनो आनि पदनो तिनि याकारि रेखा बुबागारानो आं खुलुमुं याफारो आं बनो खुलुमो बुबागारानो माफ खालायदि आनो तमुंसा मुं जदिनो आनि साय आं गांगाय बुबागारा माफ रथों आनो ताइ माहाय चरिलाम केन्द्रव तै आलका चेयारमैन दक माहायिं यातै सचेतन खालाय चलिनानै बागै बुबागारानि थानि आं मनानि काइसा साख्लायमो खुलुमुइ आं बुबागारानो प्रणाम खालाय आं खुलुमगा नि नगो जे हामला खालायनाय फायनो जे आमनि सामानि आकंनो तामो बो हायतै नंगो बो हाय सामरो खायनाय नि नगो बररो फायदला सिदे सिना